गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे दुखुनांथाव खौरां। हरखाब सारअन्थाइ गावनायजों सासे आबादारिनि जिउ खहा। चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं सारागुरि गामिनि थागिबि गाला बसुमतारी मुंनि सासे आबादारिया मैया 14 जुन खालि फुंनि 6:30 रिंगासो समाव दुब्लियाव हालेवबाय थानाय समावनो हरखाब सारअन्थाइ गावनानै जायगायावनो जिउ गोमायो। बिथांनि बेबादि दुखुनांथाव जाथाया ओनसोल नाङै मिथिंगाखौ लानानै गिखांनाय सोमजिहोदों। बे जाथाय जानाय जायगायाव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो रुनिखाता रेन्जनि रेन्जार जासमानिक मोसाहारि बिथांमोना जायगायाव थांनानै खौरां लाहैदों। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा 2 घन्टा धरना हाबाफारिखौ दोनथ'बाय। बर' बिजोंनि सायाव आसाम सरकारनि थांखि लानायखौ हेंथा होनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा दिनै 15 जुन खालि 2 घन्टा धरना हाबाफारि लानो गोनांखौ दोनथ'बाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायनो लेंहरनायनि थाखाय दिनै लानो गोनां धरनाखौ बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दोनथ'नाय जाबाय। मख'नो गोनांदि बर' बिजोंनि सायाव आसाम सरकारनि थांखिखौ हेंथा होनो थांनाय 9 जुनाव लानाय गोसोम बेज गाननानै खुद्रि सारनाया जोबनानै थांबाय। नैथि खोलोबनि सोमावसारनाय हाबाफारि बायदियै दिनै 15 जुन खालि धरना हाबाफारि थिखानानै दोननाय जादोंमोन। जनाय खुंथाया कबसाफुरि रिजार्भ फरेस्टआव आयेननि बेरेखायै न' बां लुनानै थाफैनायखौ होखारस्रांदों। जनायनि साखाथि कबसाफुरि रैखाथि अरनबारियाव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्रा नखरफोरखौ थांनाय 15 मेआव फरेस्ट बिफाना हा हगारनानै थांनांगौनि नटिस फोसावदोंमोन। बेनि अनगायैबो सरकार एबा महकुमा बिफाना आयेन बेरेखायै हा दखल खालामग्रानि सायाव जायखिजाया समावनो इभेक्सन खालामनाय जागोन होननानै नटिसबो फोसावखादोंमोन। मख'नो गोनांदि 15 मेआव फरेस्ट बिफाना होनाय आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै रायजो जाबोनाय सुबुंफोरखौ 1 सप्तानि गेजेरावनो बे जायगाखौ नागारनानै थांनांगौ होननानै नटिस होनायनि उनावबो थाङाखैमोन। फिन बेखौ लानानैनो थांनाय 6 जुनाव फरेस्ट बिफाना नटिस होफिनो। बिनि उनाव मैया पबा अरनबारि कबसाफुरियाव रायजो जाबोनाय सुबुंफोरा गावबा गावनि न' बांखौ गारनानै जि जोम थफ्ला लानानै थांनायखौ नुनो मोननाय जादों। रायजो राजाफोरा मोजां दालां गैजायैनि जाहोनाव जेंनायाव गोग्लैदों। चिरां जिल्ला सान्थिपुर नांदरबारि गामिनि रायजो राजाफोरा 5 बोसोरनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामनो फरायसाफोरा फरायसालियाव दै बारनानै थांनो गोबां जेंना आरो खस्थ' मोननो गोनां जादों। गामियाव सोरबाफोर लोमजायोब्लाबो दालां गैयैनि जाहोनाव एम्बुलेन्स गारियाबो फैनो हाया। सरकारनिफ्राय जेबो खौरां लानो फैयाखै। बिसायख'थि समावल' भट बिनो फैयो, बिनि उनाव फैया बेबायदि बुंनानै दुखु मोननाय फोरमायदों रायजो राजाफोरा। बिटिआर सरकारनिसिम गावसोरनि जेंनाखौ गैया खालामना होनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों गामिनि रायजो राजाफोरा। मणिपुराव एसटि सिटखौ लानानै थांनाय 3 मे खालारनिफ्रायनो दिनैसिमबो कुकि एसटि आरो मेटिफोरनि गेजेराव दावराव जागासिनो दङ। मणिपुरनि कांकपियाव थानाय गिजान गामियाव थांनाय हरनि 11 रिंगासो समाव गावलायनाय जादोंमोन। बे गावलायनायाव 9 जन सुबुंफोरा थैनो गोनां जादों आरो 11 जन सुबुंफोरखौ जखम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।